हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो जोंनि चेनेलाव आरोबाव खनसे बरायनाय थाहरबाय। दा आं बानायनो नागिरदों केसरि रेसिपि। बानायनो थाखाय आङो लादों गाजर, आलु, बिन्स हानाय, सामब्राम गोजा हानाय आरो टमेट' हानाय, दालचिनि, माइरं, दालि, ओमफ्राय बानलु सामब्राम देनाय। आं केसरिखौ कुकारावनो संगोन। दा आङो बेवहाय थाव हरबाय। थावा दुंबाय आंना। दा आं बेवहाय दालचिनि हरनोसै, ओमफ्राय जिरा एसे हरनोसै थावावनो। दा आं सामब्राम गोजा हरनोसै आरो सामब्राम गोजाखौ दसे एवखांनायनि उनाव सामब्राम गुफुर, बानलु, हाइजें देनायखौबो थावावनो हरनानै एवनानै लानोसै। लोगोसे जिरा पाउडार आरो गरम मस्लाखौबो थावावनो हरनानै लाखानोसै। दा हानानै दोननाय मैगंखौबो फ्राय खालामनानै लानोसै। ओमफ्राय बेखौ फ्राय खालामनायनि उनाव दा टमेट'खौबो होनानै लानोसै। मैगं एवनाया जाबाय आंना। दा बेवहाय टमेट' हरनानै दसे दा आं बेवहाय दालि आरो माइरंखौबो होनानै लानोसै। बेखौ मोजाङै मिक्स खालामनानै लाग्रोनोसै आङो। मोजाङै मिक्स जाजोब्बाय आंना माइरंजों।
ओमफ्राय दा बेवहाय दै होनानै कुकारखौ बन्द' खालामनानै गाबहोनोसै खननै गाबहोगोन आङो। कुकारा गाबबायानो आंना, आं बेखौ खननै गाबहोगोन। ओमफ्राय गाबहोखांनायनि उनाव आं दा दसे बन्द' खालामनानै दोनथ'नोसै गेस थांनायनि थाखाय। कुकारनि गेसआ मोजाङै थांस्लाबासै, अब्लाबो आङो कुकार खर'खौ एसे बोखोना होनानै गेसखौ थांहोबाय। ओंखाम उखैबायबोमोन नालाय, ओंखायनो थाब जानायनि थाखाय आं बिदि खालामबाय। आंना केसरिनि दैया एसे खम जादों, दा आं बेवहाय दै हरफिननानै गोदौहोबावनोसै मोजाङै। एसे गिसिबासो मोजां मोनजायो नालाय केसरिखौ। आंना केसरि संनाया मोनबायानो। स' नोंथांमोना माबायदि मोनखो आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्टआव खोन्था।